Hi guys, आं दिनै सङो आखाइयाव लादों थारुनजों दाउजों दाउ बेदरा नै सामब्राम बानलु हाना लाबाय थारुना नै सामब्राम गुफुर देना लाबाय अब्ला आं स्टार्ट खालामनोसै संनो थारुनजों दाउजों नायलांदो भिडिअखौ सिख्लाफ्रा बासिनो नाङा दै थारुन ओंख्रिखौ बिदि सङो होननानै थाव होना लाबाय आं जिरगे होबाय जिरा होबाय आङो सामब्राम नायलांदो आरोलै थारुनखौ आं माबायदि सङो सिख्लाफ्रा बासिनो नाङालै आंनि ओंख्रि संनायखौबा बिदि सङो नामा थारुन ओंख्रिखौ होननानै बासिनो नाङा दे सिख्लाफोर सामब्राम गुफुर बियो सामब्रामा जानोसै आंना नै खामहांबाय एसे मोजां खामहोनांगोन सामब्रामखौ बेदर होनोसै बेदरखौ बरिया एवदबनायसै तीन मिनिट खोबना दोननोसै 3 मिनिट जाबाय नायजानोसै दानिया मस्ला मस्लि होनोसै आङो संख्रै हालदै चिकेन मसला गरम मसला चिल्ली पाउडार बेदरनि दै रानजासे खोबना दोननोसै आं कय मिनिट नाङो 5 मिनिट नांगोन 5 मिनिट खोबना दोननोसै आं बेदरनि दै रानजासे बरिया जाबाय नै थारुन होनोसै दाना थारुन होनोसै थारुन होबाय खोबना दोननोसै दसे 5 मिनिट जाबाय नायनि दै होजानायसै नामा दै होजानायसै नै रानजोबबाय थारुननि दैया रानबाय दानिया दै होना लानोसै आङो दै होना लाबाय बरिया दै होबाय खोबनोसै आरो दाना गोदौ होनायसै बेसे गोबाव नाङो 20 मिनिट खोबना दोननोसै आङो
20 मिनिट जाबाय नायनोसै भेरि नाइस गोदौबाय नै रायजोफोर थारुना गोदौहांबाय दसे खोबना दोनफिननायसै 10 मिनिट आरो खोबबावनायसै बरिया रुइबाय नै थारुना दुनिया होबाय आं नै बरियानो दुनिया होबाय मोनबाय खोबबावदो दसे 5 मिनिट बरियासै बियो जानो बरियासै बियो बरिया जाबाय नै थारुन ओंख्रिया नायसैलै जानाया जाखानायसैबोलै दे खांदो